सोरला सौला सौख्रेबला सौख्रेबलि खालामनानैहाय थाखा फैसा बेसेबां दं सिकिं खालामनानै लाजोबनानैहाय दानिया आराम आरोबाव सौग्लि सौग्ला गाग्लि गाग्ला खालामनानै फज'नानै आरो नोंसोरो न'आव 20,000 सासेयाव 20,000 बिहरनाब्ला दानो नोंसोरखौ जों मार्डार खालामजोबनायसै नै होननानै बुंनायाव जों हालाय हाफाय न'खरनि बिसि फिसानायाव मोनसे गिख्रंथाव जाथाय आरो दुखुनि बाथ्रा 9 बर' सुबुंफोरा गुबुन हारिजों किडनेपिं खालामजादों। मख'नो गोनांदि 9 बर' सुबुंफोरखौ तामिलनाडुनि कृष्णागिरियाव लांखारजानायखौ बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादा मोनबाय। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबानो गासै खोथाफोरखौ मिथिनो हागोन। फैदो अब्ला बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशननि गाहाय नेहाथारि मानगोनां अमृत बसुमतारीनिफ्राय आरो लांखारजानाय सुबुंफोरनिफ्राय माखासे खोथाफोरखौ मिथिना लानि। गिबियावनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि जानानै गासै बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम फिन गाहाम हामलायनाय बावहरबाय। जोङो दिनै फिन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोनहा सिगां दहाय बेलारोम समावहाय बे भिडिअखौ ससे नुखांखाबाय। दा बिनि थ्रुयैनो जों फिन बे भिडिअखौ लाबोदों। जोङो दहाय भिडिअआवनो बुंखादोंमोन माने बिथांमोननि डिटेल्सखौ जोङो भिडिअनि थ्रुयै फिन खोन्थाहरगोन होननानै रायजो राजाफोरनिसिम। दा बे जाथायाथ' नोंथांमोनहा एसेब्लाबो खोनाखाबाय। जाथाया ओरै जादोंमोन, बेंगलर मेजेस्टिकनिफ्राय बिथांमोनखौ तामिलनाडुसिम खामानि मावनो होननानै माखासे तामिलियान्सफोरा बिथांमोनखौ हुसुरसिम लानानै थांदों। बेनिफ्राय हुसुर कृष्णागिरिसिम बिथांमोनखौ लानानै थांदों। बेनिफ्राय बेवहाय लांनानै बिथांमोनहा खामानि होनो होननानै लांनानै बे कृष्णागिरि होननाय जायगायावहाय बिथांमोनखौ खामानि मावनो लांनाया बिथांमोनखौ गोबां देहायारि खस्थ' एबा साजा बुख्रुब सुख्रुब खालामहैदों। बिनिफ्राय बिथांमोनखौ कन्टेक्ट खालामहोनानै न'खरनिफ्राय सासेयाव 20,000 न'खरनिफ्राय रां बिहरहोदों आरो बिथांमोनहा न'खरनिफ्राय गासैबो रांखौ हरनो गोनां जादों। बिनिफ्राय रां हरनानैसो बिथांमोनहा गबोदों। जाय बिथांमोनहा रांखौ डिले खालामदों हरनायाव बिथांमोनहा साजाखौ गोबांसिन मोननाय जादों। दा बेवहाय बिथांमोनहा 8 जनमोन 9 जनमोन। दा बेवहाय दा बाहाय 7 मेम्बार्सफोरल' दंसै बिथांमोनहा। सासेखौ बिब'आ लानानै थांबाय, हुसुरावनो थाखायो बिथां जिरेन हाज'वारि, बेखौ बिब'आ लानानै थांबाय। बिथाङा गसाइगावनिमोन। दा बिबो दंखायो हिसाबै बिब'आ जोंजों मोजाङै सावरायनानै लानानै थांनायखाय जोङो बिथांखौ बिब'नि आखायाव गथायहरबाय। दा नैबे बिथांमोनहा जे जोंजों लोगोसे दङ, जों बिथांमोनखौ गाबोनहाय ट्रेनजों न'सिम दैथायहरनाय जासिगोन। जोङो बिथांमोननि सायावहाय जोङो बिथांमोनखौ लानानै न'खरजों लोगोसे गुवारै सावरायनानै जोङो डिसिसन लाबाय। माने बिथांमोनहा दा न'आवनो थांसिगोन होननानै आरो न'खरनिफ्राय लेंहरनायलाय जोङो बिथांमोनखौ न'सिम गाबोनहाय ट्रेनजों दैथायहरनाय जासिगोन। आरो बिथांमोनहा गोबां आघात मोननाय जादों। साब्रैया गोबांसिन आघात मोनदोंमोन। दा बिथांमोनखौ जोङो ट्रिटमेन्टबो होबाय। बिनिफ्राय दा जोङो बिथांमोननि खुगानिफ्रायनो गावसिनि मुंफोरखौहाय सासे सासे सोंनानै लागोन। दा बिथांमोनहा गावसिनि मुंफोरखौ फारियै खोन्थालांसिगोन। जेरैनो बुं फंबाय, नोङो नोंथांनि मुं आरो नोंनि गामि, बेनिफ्राय नोंसोर मा जायामोन, बबे जायगायाव, बेखौ दे सर्टलि खोन्थाहर गुसुङै। आंनि नामाथ' बानजाय इस्लारि, गामिया फाथाबारि सुदेमहारा बुङो। चिरांनि ना? औ, जोंनि डिस्ट्रिक्टआ चिराङानो। बेनिफ्राय जाथायाथ' माने जों खामानि मावनो फैदों। खामानि मावनो फैनानैहाय दानिया लांखादों जोंखौहाय दस्रा जायगायावहाय। ओमफ्राय लांखानानैहाय न' सिङावहाय जोबनानैसो बुग्लिदों आरो जोंखौ थिगखौनो बुग्लिदों। ओमफ्राय 20,000 फैसा दाबिनानै होदों। आरो जोंहाय एसे एनै मबाइल एरि दङ, बेखौहाय सेस खालामना लाबोजोबदों। माने रावनोबो फन खालामनो मोनखायाखै जोङो। दा आं बुङो माने बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशनखौहाय जोंखौहाय एसेब्लाबो मदद होबाय। जोंखौहाय बिदिनो गोदाव सोराव जों मिजिटाव थादोंमोन, बिनि थाखाय जोंखौहाय लायदों बिसोरो। बिसोरनि थाखाय आं रोजा साबायखर होयो। गसंनाङा दे, जिरायनो। आंनि मुङा मान्द्रेस बसुमतारी, आमथेखा बिटिनि सालबारिनि। आं गिबियाव फैदोंमोन आङो माने
आगष्टनि 14 थारिखआव आं ओंखारबोदोंमोन दिनैसिमाव 5 मासानो जाबाय ओजोंहाय आङो कलापुर डिस्ट्रिक्टआवबो आं खामानि मावदोंमोन माबायावहाय सिनि फेक्टरियावहाय ओमफ्राय दा बे सिनि फेक्टरियाव मावबाय थानाय समाव सासे मानसिया कन्टेक्ट हरनानै दिनावहाय 700 मोनगोन जानाय लोंनाय फ्रि जानाय लोंनाय उन्दुनाय फ्रि मोनगोन होननायखाय आं बे खामानिखौ नागारना फैनानैहाय दा आङो बेंगलर मेजेस्टिकआव फैनानै फन खालामबावदोंमोन फन खालामनानै दानिया हुसुरनि मालिकआ बुंहरबाय माने नोंसोरो फैदो आं गारि भाराखौ हरनायसै गारि भाराखौबो हरदों हरनायालाय गारि भारा बिनि हरनायजों गाखोलांनानै हुसुराव ओंखारबाय हुसुराव ओंखारनानै दानिया आरोबाव जोंखौहाय हुसुर प्लेटफर्मनिफ्राय आरोबाव मारुति भेनजों जोंखौहाय लांबाय 8 जनखौबो लांनानै दानिया महय खामानि महय मा मोनसे गुन्डानि गेंआवसो जोंखौ सोहैबाय गुन्डानि गेंआव सोहैनानै दानिया जोंनाव स्टेटमेन्ट लाबाय माबेबायदि मानसिया नोंसोरखौ माबेबायदि नाम्बारजों कन्टेक्ट खालामदोंमोन बे नाम्बाराव फना न'आवहाय दुवार फांथेनानै बिदि बुंबाय ओमफ्राय दानिया बिदि बुंनानैहाय जों कन्टेक्ट खालामबाय कन्टेक्टआबो गावसिनिखा कन्टेक्ट नाम्बारा बुनोल' थुमफ्लादों फनखौ ओमफ्राय दानिया बिदि माबानानै फंनैसो बिदि बे नाम्बाराव होनना बुंनायाखौ बुबाय थानाय समावनो खनसे सबागासिनो सबाखाबाय सबानानैहाय दानिया गिर 9 जनसो जोहोलावफोर हाबनानै 9 जनसो गुन्दामिफ्रा हाबनानै जोंखौ जोङो जर जुलुमै खावलायहरनानै न'खरनि बिसि फिसानाव बिहरनानै बिसोरनो बे 20,000 सासेयाव बेखौ जोङो 8 जनबो बिसिनि आखायाव गथायजोबनांदों फैसा सोहरनायनि सिगाङावनो जोंखौ ओरैबायदि थैनाय बायदि बुदों थैनाय बायदि गाग्लिदों थैनाय बायदि गोदनाव गाथेदों बेखायनो आङो ओरैबायदि बुंनो सानदों जोंनि गासै जोहोलाव सिख्लाफोर आरो जोंनि बर' जाथिखौ मथा-मथि गोजाननिफ्राय कन्टेक्टल' हरनानै आंनाव बिदि खामानि दं मोजां खामानि दं गोबाङै मासाव थाखा मोनगोन 20,000 25,000 मोनगोन होननायाखौ फोथायालाबानो जिन्दागियावबो कन्टेक्टजोंल' गोजान जायगायावहाय दाथां आरो जुदि थांबायला जों जेरै दुखु सैनांदों जों जेरै दोहोन खहा जादों जों जेरैहाय 20,000 गाहाम थाखा होनांदों बेबायदि जागोन नोंथांमोन बेखायनो आंनि बिदा फंबाय बिब' बिनानावखौ आं खावलायो कन्टेक्ट नाम्बारजोंल' गोजान जायगायावहाय दाथां सोरबा सासे नोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव मावखानाय कम्पानिब्ला मावहैनो हागोन खिन्थु रावबो गैथारियावहाय कन्टेक्टल'जों मबाइल नाम्बारल'जों जिन्दागियावबो दाथां आं भारा हरगोन नोंसोर फैबाय था होमबाबो दाथां बेखायनो आङो आखाइ खबजबनानै खावलायो जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानावखौ बिदेशआव फैयोब्ला बेबायदि कन्टेक्ट नाम्बारजोंल' जिन्दागि दाथां जिबनाव दाथां अननानै गाव गावनि जिबनखौ अन गाव गावनि न'खरखौ अन रायजो राजाफोर आंनि बुंनांगौआ दा एसेनोसै गोजोन्थों हामबायसै थारमाने आंनि बुंनांगौआवथ' एसेबांमानि गोलाव नङा बुंनांगौआथ' बुंजोबखाबायानो जोंनिया नै आमायानो बुंजोबखाबाय दा जाथायाथ' नंगौ जालांबाय जों गोबाङानो जाथाय जालांबाय दा नैबे बर' मा होनोमोनलाय बेंगलर बड' वेलफेयार ससाइटि एस'सिएशननि माबा अननायाव जोङो दा मोजाङै मोजां जोंखौहाय बिसोरो पिकआप खालामनानै लाबोबाय मेजेस्टिकनिफ्राय जोंखौहाय बिसोरो जोथोन लाबोबाय जोंनि थाखायनो बिराद खस्थ'बो मोनबाय बिसोरो माने जोंखौहाय बिराद बिदिनो दाव खालामनानै गारि मथरफोरजों जोंखौ ग्रिम थांनानै लायबाय कन्टेक्ट खालामनानै लाबोबाय दा नैबे जोंनि माबा बड'लेण्ड गेस्ट हाउस माबा बेवहाय दोनफैबाय मोजाङै मोजां जोङो जानाय मानाय होफैबाय जोंखौ दा मोजाङै दोनबाय बिदिनो नै जोमनाय सिफोरबो जों मोनबोआखैमोन दा बेफोरखौ जोङो लाबोनानै जगायना गथायना होफैबाय हाजासे हामबाय होयो दा बुंनि बिथांफोरखौ दा मोजाङै मोजां जोंखौहाय जाहोनायनि थाखाय दा आंथ' मा बुंबावनो जानायाथ' जाखाबाय गासिबो जाथाया जोंनि सायाव जाखाबाय गासिबो आघात जाजोबखाबाय जोंनाव दा जेबो गैखाया दा जोङो गाबोन अखा नायब्ला जोंखौहाय मोजाङै मोजां बिसोरखौहाय दैथायहरबावगोन होननानै आङो आसा खालामो जाहाथे जों मोजाङै मोजां न'आव सहैफिनो दा आंनि बुंनांगौआ बेनोसै नेक्स्ट नामफोरखौ खोन्थालांदो नोंना मा नाममोन नोंना आंनि नामाथ' रयेल इस्लारि आं गामिया जमनागुरियावमोन दा माने हादानावहाय खारबोबाय आरो चिरां ना औ चिराङानो आथिखा नेक्स्ट दे एसे सर्ट खालामदो दे दा आंनि फुराना गामिया
आमथिखा सालबारियावमोन ओमफ्राय दा हादानाव थांबाय आं आंनि गामिया गोबोर एरियायावहाय ओमफ्राय आंनि गामिया जाहैबाय घुगुनिपारा आरो आंनि नामा जाहैबाय दमदित नार्जारि आरो जा बुंनांगौ बेखौ गासैबो लोगोफ्रानो बुंजोबखाबाय दा आंनि बुंनांगौआ एसेनोसै आंनि नामा जाबाय जैथुन इस्लारि ओमफ्राय गामियाबो चिराङानो एखेखा गामिया जे नेक्स्ट आंनि नामानो जारां नार्जारि आरो गामि फुराना गामिया जनथा आरो जोंनि दादगारि देबादाङि बेयाव खारबोबाय गामिथारा दाने फाथैबारि आखिगुरि थास गोलैयो जाहैबाय आरो सारमोनखौहाय हाजासे हामबाय होनो जों थैनायनिफ्राय बासायनानै लाबोनायनि थाखाय मेजिस्ट्रेटआवहाय जों हरसेमानि थाबाय थादोंमोन रावबो माबायाखैमोन बेनि थाखाय लाबोनायनि थाखाय सारमोनखौ हाजासे हामबाय होनो जों दानिया माने बिथांमोनखौ सिनायथि होनाया जोब्बाय आङो डिस्ट्रिक्टखौ दहाय खोन्थानो बावदों सासेनिया क'क्राझारनिमोन नोंथांमोन जिरेन हाज'वारिया बेनिफ्राय नै बिसोरो गासिबो बिथांमोना चिरांनि जोब दा आङो बेनि सोमोन्दै रायजोफोरनिसिम सुंद' माबा मोनसे मेसेज आङो जोंनि आफादगिरिखौ हरनो थाखाय खावलायनाय जाबाय खुलुमबाय रायजो राजाफोर दिनैनि बे मोनाबिलि समाव जोङो नैबे खैफोद जानायनि मोनसे जुथुमा जिरायनाय जादों आंनि मुङा प्रेमजित औवारि आं बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि प्रेसिडेन्ट आं दा गासिबो जोंनि बर' माहारि बिदा फंबाय बिब' बिनानावनिसिम बेखौनो फोरमायहरनो सानो दिनै नैबे बिथांमोना जेरोखोम खैफोदाव गोग्लैफैदों इयुनाव जाहाथे बेबायदि खैफोदाव रावबो दा गोग्लैफैथों होननानै दा गासिबो जोंनि बिदा फंबाय बर' माहारिनि बिदा फंबाय बिब' बिनानावमोना मानो होनब्ला सोरबानि खोथा लानानै बा सोरबानि फन नाम्बार लानानै सोरनिबा मबाइल नाम्बार लानानै सोरनिबा कम्पानिनि नाम्बार लानानै आनिथानि फैलाबायनानै बेफोरबायदि खैफोदाव गोग्लैफैयो जाहाथे इयुनाव बिदि दाजाथों नोंथांमोना फैयोब्लाबो बेंगलर मुम्बाइ दिल्ली जेरावखि फैया मानो मिन्थिखानाय खोनाखानाय बा न'खरनि मानसि सिनाय परिचय दंब्लासो नोंथांमोना कन्टाक्ट लानानै फै नङाबा नैबेबायदि बिपदआव गोग्लैफैयो दा नोंथांमोना दिनैनिफ्राय सांग्रां जादो होननानै आं बयखौबो रायजो राजाखौ खावलायहरनाय जायो आरो जोंनो दुखुनांथाव दिनै फंसे खोथा आं बुंनो सानो जोंनि बिटिआर हालामनि जोंनि गिदिर गोलाव सरकारनि मानसिफोरनिसिम आं बेखौनो मेसेज हरनो सानोदि माने जोङो बेफोरबायदि खैफोद आबाद समाव जोङो गोबां गिदिर गोलाव बिथांमोननिसिम जोङो मेसेज हरो आरो जोङो हेल्प बिहरो मानो होनबा बेंगलर बायदियाव फैनानै मावफैनाया सासेबो मानसिया साफ्रोमबो मानसिया माने गिदिर गोलाव नङा बा फैसा थाखा गैया बेफोरबायदि मानसियासो खामला मावनो हाजिरा मावनो बेहाय फैयो बेफोरबायदि खैफोदाव जोङो गभर्नमेन्टनिफ्राय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय एसेब्लाबो जोङो सहाय बिहरो गामिनि लिडारफोरनाव बा सोरबा एमएलए एमपिफोरनाव जोङो एसेबाबो सहाय बिहरो नाथाय दिनैसिम थाइसेबो बेफोरबायदि घटना जानायाव जों सहाय मोनफेराखै आं दिनैबो गोबां मानसिनाव फन हरदोंमोन जाहाथे बिथांमोनखौ जोङो मोजाङै मोजां गामिसिम दैथायहरनो हाबफिनो बेनि थाखाय आङो एसे एनैब्लाबो मदद बिहरदोंमोन गोबां मानसिनाव फन खालामनानै नाथाय दिनै थाइसेबो सफैयाखै दा बेनि थाखाय दुखुनांथाव आं बयबो जोंनि बर' रायजो राजाफोरखौ खावलायनाय जायो गाव गावनि माबाखौ मावनांगौखौ मोजाङै मोजां मावलां आरो हुसियारै जों थानांगौ बेखिनिखौ बुंनानै दोनहरनाय जाबाय जोंनि BBWA निनो लेङाइ आफादगिरि जगेन मुसाहारि बिथाङाबो फंनैसो बिबुंथि लाखिनो नागिरदों रायजोफोरनिसिम बिथाङा मा मेसेज हरो गिबियावनो जोंनि बे मिडिया जोंनि बे माबाखौ नायगिरि बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरो आं दिनै बे सुंद' मेसेजजों बेखौनो फोरमायहरनो सानोदि दानि सिटुएसना सिगांनि बायदि नंला बोथोरा सोलायलांबाय थायो जाहाथे
जाय बिथांमोना फैयो बेंगलरावहाय बा गुबुन रायजोआव फैयो जेब्लाबो गावनि सिनाखि बा माबा मोनसे सिनायथि नङाब्ला दाफैथों बेबायदि गोदाव सोराव दाजाफैथों मानो होनबा बेफोरबायदि जाथाया बार बार जालांगासिनो आरो बारानिफ्राय बारा जालांगासिनो बेफोरखौ जोङो दा हमदांनो हायो जों मिन्थियो गासैबो माबाफोरखौ नाथाय गामिनि माखासे मानसिफोरा मिथिया जानो हागौ बेनिखायनो आंनिफ्राय मोनसेल' हांख्रायहरनाय जाय बिथांमोना फैयो बिथांमोना माखासे गासैबो गुमुरखौ लानानैसो फैयो होननानै आं फैगोन होननानै आं आसा खालामो बयनिसिमबो एसेनोसै रायजोफोर आङो जोबथायाव फंनैसो बिबुंथि लाखिहरनो एबा खावलायहरनो सानदों रायजोफोरनिसिम दा आङो सोलिफुबाय थानाय समावहाय बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि जेनेरेल सेक्रेटारि प्लास आङो सासे इउटुबार बायदियानो नोंथांमोन आंहा इउटुब चेनेलबो दं बेनिखायनो आङो खावलायनो सानदों जे इउटुबार लोगो नोंथांमोनखौ नोंथांमोनहा जाहाथे बेफोरबायदि जाथायफोरखौ आद्रा खिद्रा जाथायखौ गुदिनिफ्राय जोबजासिम मा जादों जाया मिथिया हुसिया ससियेल मिडियाफोराव शेयार दा खालाम अननानै मानो होननानै बुङोब्ला बिथांमोननिनो थ्रुयैहाय मैयाहाय भिडिअ फैदोंमोन इउटुबावहाय बेखौ जों साबजानाय मोनाखै मानो होननानै बुङोब्ला जाथायखौ मिथिग्रोनांगोन मा जादों जायाखै माबोरैहाय हेल्प खालामगोन बेनि फारसे सिन्था खालामग्रोनांगोन जोङो बिनि उनावसो जोङो बेफोरखौ ससियेल मिडियायाव आपल'ड खालामनो हायो एबा खालामनांगौ दा सिगांग्रो भिडिअ मोनबानो जोङो हांखुर जालायनाय ससियेल मिडियायाव आपल'ड खालामनाय बेफोरबायदिया साबजानाय मोनाखै जोङो आरो आङो गोख्रोङै खावलायहरनो सानदों जोंनि जे BBWA आफादनि जे जोंनि आफादगिरिनि मबाइल नाम्बारखौ सासे इउटुबारा बेफोरबायदि स्क्रिनाव डिसप्लेयाव होनो मोननाय मोन्थाय गैयामोन जोंनि उइदाउट पारमिसन जों बेखौ जोबोद दुखु मोनदों बिथांनि मुंखौ आं लालिया अब्लाबो बिथाङा बुजिनानै लाबानो जाबाय नेक्स्ट टाइम बेफोरबायदि गोरोन्थिखौ दामाव जाहाथे जोंनि गेजेरावहाय मालाबाफोर स्केम सोलिया गोबां स्केमफोर सोलिगासिनो दं बेफोर बायदि जाथायखौ लानानै थगायनानै जाग्राफोर स्केमारफोर दं जेरावहाय जोंनावहाय आसामावनो दङ दिनै बेफोरबायदिया आरो दिनैबो जोंनाव फिन मोनसे कल फैबावदोंमोन दा बेनिखायनो आङो गासै इउटुबार लोगो नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरबाय जाहाथे मोनफ्रोमबो जाथायखौ नायबिजिरग्रो बिनि उनावहाय नोंथांमोनहा आपल'ड खालामनो गोसो आपल'ड खालाम आरो हायोब्ला नोंथांमोनहाबो हेफाजाब हो जेरै जों दा जोंनि BBWA आफादा हेफाजाब होदों भिडिअल' बानायनानै जाया नोंथांमोन मानसिखौ थोंजोङै हेफाजाब होनायासो मोनसे मोजां हाबा मावनाय आं सानो आरो दा अब्ला जोबथायाव जोङो जोंनि BBWA आफादनि स्पर्ट सेक्रेटारि बिथांखौबो फंनैसो रायजोफोरनिसिम मोनसे मेसेज हरनो थाखाय खावलायदों जोंनि भिडिअआ गोलावब्लाबो नोंथांमोनहा नायलांगोन होननानै जों मिजिंथियो सार खुलुमबाय आंनि मुङा सुनिल बसुमतारी आङो BBWA नि गाहाय स्पर्ट सेक्रेटारि आङो बेखौनो मेसेज हरनो नागिरदों दि रायजोफोरनिसिम जोंनि बर' रायजो राजासिम जाहाथे बेफोरबायदि गुबुन हालामायाव खामानि मावनो फैयोबा जाहाथे मोजाङै परामर्श लानानै फैयो जि कम्पानिफोराव मोजां बेफोरावहाय परामर्श लानानै फैयो जाहाथे सिनाखि दङ सिगाङाव गुबुनाव गिबियाव जिथुनिखि मावनानै थांखांनाय बेफोरबायदि मोजां डिटेलखौ लानानै फैयो जाहाथे बिदि मानसिफोरनिफ्राय बिदि कन्टेक्ट नाम्बार खालामलायनानै थांनाङा जाहाथे नै बिथांमोनहा जेरैबायदि किडनेप खालामजादों बेफोरबायदि घटनाया दा जाथों बेखौनो आं मेसेज हरनो सानोदि नोंथांमोननिसिम एसे सांग्रां जा मानो होनबा बे बिदेशाव गोबां बेफोरबायदि लुटपाट खालामनानै फैसा थगायनानै जानायनि बेफोरबायदि मानसि दङ गाज्रि मानसि दङ बेनिखायनो सांग्रांथि जायो बेफोरबायदिनिफ्राय गोजान जायो जाहाथे बेफोरबायदि एक्सिडेन्टआ जाया आं बेखौनो आं खावलायहरो बर' रायजो राजानिसिम गोजोन्थों रायजोफोर जों दिनै बेखिनियावनो जोंनि बे दिनैनि सुंद' मेल एबा दिनैनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों रायजोफोर थेंक इउ